हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरफिनबावबाय। स' नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चेनेल। स' फार्स्टआवनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनायनि थाखाय गुरै खावलायहरबाय। स' दिनै जों सावरायगोन बुहुमनि देरसिन बारमिल गोहो मिरुनि सोमोन्दै आरो आमार भाषा राव सोलायनाय सफ्टवेयरनि सोमोन्दै आरो दाबा गेलेनायनि उन्दैसिन ग्रेन्ड मास्टारनि सोमोन्दै आरो 2021 आइजो दाबा देरहागिरिनि सोमोन्दै आरो इथानल दिहुननो हानाय फसल आबादनि सोमोन्दै आरो संसद टिभिनि सोमोन्दै आरो सुगम्भ भारत अभियाननि सोमोन्दै। स' दायो जों सावरायगोन बुहुमनि देरसिन बारमिल गोहो मिरुनि सोमोन्दै। स' 2021 फेब्रुवारियाव साउथ करियायाव बुहुमनि देरसिन वाइन्ड पावार प्लान्टखौ गायसङो, जेराव सरकारा 8.2 गिगावाट गोहो दिहुननायनि थांखि दङ। दायो जों सावरायगोन आमार भाषा राव सोलायनाय सफ्टवेयरनि सोमोन्दै। 2021 फेब्रुवारियाव बांलादेशनि सुप्रिम कर्टआव इंलिसनिफ्राय बांला रावाव रावस्लायग्रा सफ्टवेयर आमार भाषाखौ भारतआव दिहुनो। दानिया जों सावरायगोन दाबा गेलेनायनि उन्दैसिन ग्रेन्ड मास्टारनि सोमोन्दै। भारतारि अभिमान्यु मिश्रआ 12 बोसोर बैसोआव दाबा एबा चेस गेलेनाय बादायलायनायाव जोबोद आखा-फाखा जारिमिन रनसायो। दानिया जों सावरायगोन 2021 आइजो दाबा देरहागिरि। चीन हादरनि हौ इफानआ 2021 मायथाइनि वमेन स्पोर्ट्स चेस चेम्पियनशिप जायो। दानिया जों सावरायगोन इथानल दिहुननो हानाय फसल आबादनि सोमोन्दै। 2021 जुनआव भारत हादरा केसाफा फसलनि आबाद मावनानै इथानल दिहुननायनि लामा संनानै मोनो। सिगाङाव इथानल दिहुननो थाखाय खुसेरखौ बाहायोमोन। 2025 मायथाइसिमनि गेजेराव बे कासाफा एबा टेपिय'कानिफ्राय थोजासे बे पेट्रल जनग्रा गेस दिहुननो हागोन। दानिया जों सावरायगोन संसद टिभिनि सोमोन्दै। 2021 जुन खालि रवि कापुरखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार महरै थिसननानै लकसभा टिभि आरो राज्यसभा टिभिखौ जथाय संसद टिभि खालामनाय जायो। सुगम्भ भारत अभियाननि सोमोन्दै जों दायो सावरायगोन। स' PWD जों सोमोन्दो गोनां गासै जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय भारतनि मन्त्रि तावारचान्द गेहलतआ सुगम्भ भारत एपखौ 2021 जुन दानाव बेखेवो। बे एपनि गेजेरजों ट्रेफिक जेंना, लामा जाब्रबथाय जेंनाफोरखौ बोस्रांनायनि राहा लानो हायो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आइ हप नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।